जोङो दिनै सरलपारा पिकनिक स्पटआव थांनाय लामा नैबे दिग्लि फरेस्ट चेक गेटआव जों दिनै माने ड्रांक एन्ड ड्राइभ जायफोरा जौ लोंनानै गारि सालायो बिथांमोननि थाखाय जोङो माखासे गारिफोरखौ चेकिं खालामनाय जादों। बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदोंदि जोङो दिनै चेकिं खालामनाय समाव नोंथांमोना सोरबा होनदों लोंनानै फैनोबो हागौ, लोङाबो जानो हागौ। जाहाथे लामा सामायाव जेबो एक्सिडेन्ट जानानै नोंथांमोना गोग्लैलाबायनानै थाया। आरो एक्सिडेन्ट जानानै मोनसे खोथाया बेनोदि नैबे दिग्लि फरेस्ट चेक गेटनिफ्राय एकदम उल्थापानि मन्दिरसिम बे जायगाया जाबाय फरेस्ट रिजार्भ, हाग्राबारि जायगा। बे हाग्राबारि ओनसोलाव खुनु बाहाय मबाइल नेटवार्कबो मोननाय जाया। दा भुलाव नोंथांमोना जाहाथे मोना गुना फैनानै लोङै जायै फैनानै लामा गेजेराव माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्ला बाहाय खुनु कन्टेक्ट नाम्बारबो गैया। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ अननानै आं मोनसे गुरै खावलायो, जाय जाय बिथांमोना जोंनि नैबे सरलपारा पिकनिक स्पटआव पिकनिक जानो फैनाय नोंथांमोना जाहाथे लोङै जायै बांद्राय सम खाथेनानै जाहाथे मोना गुना फैया। जेराव थांदों बेहाय थाबैनो जायै लोङै दाना फै। आरो बेनो मोनसे जे जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बा पुलिस डिपार्टमेन्ट बा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट जों जयै दिनै बेहाय चेकिं खालामनाय जादों। दा जों बेखौनो बुंनो सानदोंदि जाहाथे नोंथांमोना जाय बिथांमोना जौ लोङो बे बिथांमोनखौ आं मोनसे खावलायनो सानदों, बिथांमोना ड्राइभार लानानै फैफा। जाय खिथुनाव गाखोग्रा मानसि बेसेबां लोङो जाय जोंहा बेखौ जेबो बुंनो थाङा, खिन्थु गारियाव जाय बिथाङा स्टियारिंखौ हमगोन बे बिथाङा खिन्थु जौ लोंनो मोननाय नङा। आरो बेखौ जौ लोङोबा जोङो जोंनि डिपार्टमेन्टनि आयेन बायदियै जों बिथांखौ राहा लानाय जागोन आरो बेहाय जोंखौ गाज्रि मोननो मोननाय नङा आरोखि। आरो बेनो मोनसेदि प्रत्येक न'खरावनो बयहाबो बिसि फिसा बिदा बिनानाव बिमा बिफा दङ। दिनै फुं समाव जाया लोङायै मोजां देहायै सुस्थ' देहायै बिथांमोना ओंखारबोयो पिकनिक स्पटआव थांनो होननानै। आरो बे समाव फैनायनि उनाव बयबो न'नि मानसिया जेब्ला बेलासि जायो होनबा बयबो माने सानो आंना फिसाया मानो दाबो फैदिया, आंना बाबाया मानो दाबो फैदिया, आंनि आबौआ मानो दाबो फैदिया पिकनिकआव थांनाया, बयबो नेनानै थायो। नाथाय बिथाङा जौ लोङै जायै अबेहाय जुदि गोग्लैनानै थायोब्ला होमबा बेसेबां दुखुनि बाथ्रा जागोन। जाहाथे बेफोरबायदि अबस्थाया जाया। दिनै लामा सामा जौ लोङै जायै सोरबा मटरसाइकेल उल्थायना थैगासिनो दङ, सोरबा गारियै जेरै अपजिट साइड सालायनानै जेरै एक्सिडेन्ट जाना थैगासिनो दङ। थैबासो जों गाबो, जोंनि न'खरनि मानसियाबो थगायो सोरबा सोरबा, है बियो लोङाखै ए रोखोम लोंखाया जाखाया, खिन्थु ससे थांनानै सोरबा सोरबा एक्सिडेन्ट जानानै थैयो, होमबा जों थैनायाव गाबो। मानो गाबखो? बे गाबनायनि सिगांनो जों बेखौनो दिथा होनो नागिरदों जे जाहाथे गाबनायनि सिगांनो न'खरनि मानसिखौ बुजायनानै लाग्रो, जाहाथे बे गाबनाङा, रावनिबो बिमा बिफा थैनाङा, रावनिबो बिदा फंबाय थैनो नाङा जौ लोंनानै। बयहाबो बुहुद गोबां माने खामानि मावनांगौ थायो जिबनाव, बिसि फिसाखौ नायनांगौ, फिसा फिसौ लेखा फोरोंनांगौ, बिदा फंबायबो नायनांगौ, बिमा बिफा बोराय बुरै जानो हागौ। दिनै नोंनि जुदि जौ लोंनानै फाग्ला फाग्लि जायोब्ला, एक्सिडेन्ट जानानै आखाइ आथिं बायनानै थायोब्ला लामा सायाव, होमबा नोंनि न'खरनि बे बिमा बिफाखौ फिसा फिसौखौ सोर नायनो? बेनिखायनो आं अननानै खावलायनो सानदों जाहाथे लोङो जायोब्लाबो नोंथांमोना ड्राइभार लानानै फै, गोसोबायदि पिकनिक जा, आरो समनि गेजेराव नोंसोरो 5था बा 4थानि गेजेराव ओंखारबो पिकनिक स्पटनिफ्राय आरोखि। बेखौनो आं बुंनानै दिनै आं बेखौ।